हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा जोङो नेक्स्ट रिजाल्टनि सायाव जोङो सावरायगोन बेनो जाबाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडआव मानोना हाइस्ट पस्टआ एबारसो फैगोन बेनो जाबाय मोननै रोखोमनि पस्टआव। दा थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड दङ बेनिफ्राय टेक्निकल आरो नन टेक्निकल बेनि सायाव सावरायगोन लोगोसे रिजाल्ट सिट बबेयाव मोननो हागोन आरो लोगोसे एपइन्टमेन्ट लेटारखौ माब्ला मोनगोन आरो मा डेटआव रिजाल्टआ फैगोन बेनि सायाव जों एनालाइज खालामगासिनो दङ। आरो रिजाल्टआ होजेनबाय नोंथांमोना मैया हराव मोनजेनबाय दा हराव मोनदोंबा बबेयाव मोनदों बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना लाबोदों बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आपडेट्स नोंथांमोना मोननो हायो। दा जों गोबाव खालामा थांनि पर्टेलाव बेनो जाबाय BTC एबा CSB पर्टेलाव। सो दायो जों फैबाय CSB पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो गोबांथार जोंनि इयुथ्सफोरा जोंनि स्टुडेन्ट्सफोरा रिजाल्टखौ बेयाव चेक खालामबाय थायो। हमना ला अलमस्ट 10 बारनि सानसेयाव जोङो बारा चेक खालामो नङा होमबा बेबायदि गोबांथार कमेन्ट्स फैदों। थ' बेबायदि खालामखागोन मानोना जों एडमिटखौ जों बेयावनो डाउनलड खालामदोंमोन जिखुनु जाया इन्टारभिउनिखौ आरो लोगोसे भाइभा टेस्टनिखौ जों बेयावनो डाउनलड खालामदोंमोन। अब्ला रिजाल्ट सिटआ बेयाव मोनदोंना मोनाखै होनोबा थ' बेयाव मोनाखै अके माने CSBआ बेयाव आपल'ड खालामाखै अके CSBआ बेयाव आपल'ड खालामाखै मानोना बिथांमोननि साइडआ सम सम टेक्निकेल इसु जाबाय थायो एन्ड जाबाय थायो बेखायनो बिथांमोना बेयाव खालामाखै। देन मायाव होदों रिजाल्टआ गोबां मिन्थिनो लुबैदों मायाव होदों रिजाल्टआ बेनो जाबाय निउस पेपाराव बेखौ होनाय जादों अके स' असमिया निउस पेपाराव बेखौ होनाय जादों बेनो जाबाय नोंथांमोननि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड आरो जिनिखि बेयावनो होनाय जादों। जेरै एग्जाम्पल मैया 420 VCDC खौ बेयावनो होदों एन्ड 414 बेखौ बेयावनो होदों पेपाराव होदों। अब्ला बेसेबां पस्टआ थांखो दानि जोंहा दा साख्रि होनाया 834 पस्टआ थांबाय मोननै पस्टजों बेनो जाबाय हमना ला PNRD VCDC बेनिफ्राय हमना ला फरेस्टआव अके। देन नेक्स्टआव फैगोन बेनो जाबाय ग्रेड 4आव बेसेबां पस्ट दङ बेनो जाबाय 468 पस्टआ दङ ग्रेड 4 लेभेलाव एन्ड थार्ड ग्रेडआव दङ हमना ला 372 दङ एन्ड बेनिफ्राय आरोबाव दंबावो थार्ड ग्रेड लेभेलावनो टेक्निकेल लेभेलाव 263 बेबादि पस्ट दंमोन। स' ओभारअल 1000 हमना ला 1000नि बारा पस्टआ बेयाव जागोन अके हमना ला 1000नि बारा पस्टआ नोंथांमोननि रिजाल्टआ आसा खालामदों जोङो सर्सआव मोननाय बादिबा 19 आगस्ट एबा गाबोन एबा दा मोनायाव नोंथांमोना हमना ला दा मोनायाव 12तानि उनाव मैयानि मोननाय बादि रिजाल्टखौ नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय जुदि 19 आगस्टआव फैयोब्ला खारन 19 आगस्टनिफ्राय 20 बेखिनियाव टाइम दंसै बिनि उनाव AMCC नांनाय चान्सआ दंसै थ' बेखायनो 19 20आव जों चान्सखौ लागासिनो दङ। जोङो अलमस्ट 18निफ्राय 19 बेनिफ्राय 20 लादोंमोन ना दा मैया 18आव फैग्रोबाय देन 19आव एबा दिनै मोनायाव फैनाय चान्सआ दङ बेनो जाबाय 2 रिंगा एबा 12ता टाइमाव फैनाय चान्सआ दङ बेनो जाबाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडआ। देन HS लेभेल आरो लोगोसे डिग्रिया बाइबा दंना गैला स' बियो बाइबा गैलाबो जानो हागौ जुदि रिजाल्ट होमारोबा बाइबा थानाय नंला बादि मोनदों खारन इलेक्सननि सिगां जों साख्रि होगोन नालाय सिबा बुंनाय बादिबा बेखायनो बाइबा टेस्टआ गैयाबो जानो हागौ। जेब्ला रिजाल्ट फैमारो अब्लासो गासैबो बियो डिटेल्सआव फैसिगोन। नाथाय बेल' गोबां सोंदों माने मा टाइमाव मोनो माने मानो हरावहाय रिजाल्टआ होयो बेनो बाथ्राया जे निउस पेपारा हरावसो माने इलेक्ट्रनिक कपिखौ डाउनलड खालामनानै डाइरेक्ट मोननो हायो बेखायनो मोनायाव 12तानि उनावहाय निउस पेपारखौ गासैयावबो माने डाउनलड खालामनानै मोनो आरो थ' बेखायनो निउस पेपारावसो रिजाल्टखौ होदों नालाय बेखायनो मोनायाव फैदों माने पर्टेलाव होनायमोनब्ला स' बेलासियाव फैनाय चान्स थायो बा फुङाव फैनाय चान्स थायो नाथाय पेपारा हरनि 12तायावनो ओंखारो नालाय थ' बेखायनो हरनि 12तायावनो रिजाल्टखौ मोनो बेखायनो नोंथांमोना नेथ'दो हरनि 12तासिम। दा रिजाल्ट होमारोबा नोंथांमोननि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड रिजाल्टआ फैनाय चान्स दंखायो जुदि होमारोबा PDF खालामनानै नोंथांमोननो आपल'ड खालामनो हागोन जाहाथे चेक खालामनानै नैबे रिजाल्ट सिटखौ PDFखौ डाउनलड खालामनानै लानो हायो थार्ड ग्रेड जा फोर्थ ग्रेड जा। देन बेनिफ्राय 19 आगस्टआव मेक्सिमाम माने फैनाय चान्सआ दं एबा गाबोन एबा दा हराव फैनाय चान्सआ दङ आरो अके। देन बेनिफ्राय टेट रिजाल्ट मा जाखो दिनै फैनो गोनां खोनादोंमोन NIOSनि माखासे जाहोननि थाखाय थाथ'बाय जानांगौ दा हल्डआव दङगोन आरो जेब्ला फैमारो नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन नाथाय दिनै फैगोन ना फैया एबा लेट जासिगोन नामा बेनि सायाव दासिम जेबो सर्सखौ मोननाय जाथ'वाखै बाट फैगोनखौ खोनादोंमोन नाथाय दासिम फैथ'वाखै दे जेब्लानो फैयो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन। दा जियानो जा बे रिजाल्टआ नोंथांमोननिया 19 आगस्टआव फैनाय चान्सआ दङ बेनो जाबाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड हिसाबै दा बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय एन्ड एपइन्टमेन्ट लेटार्स राननाया जायखिजाया इलेक्सननि सिगां राननो हागौ एबा MCC डेट जानाय सिगां बेखौ राननो हागौ जों जास्ट मोनसे डेट लादों 25 डेटनि सिगां एपइन्टमेन्ट लेटारखौहाय मोननाय चान्सआ दं आरो अके।